जे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न तैयै सिनि हास्तेवो जे सबां दंमानि अ सबा आसुमसा थागै थांमानि यागुलो त्रिपुरा हास्तेनि गोबांमा लुकुरक आनो फन खायसंका अ सबा तांगै थागै थांगायने आं अरो किसा स्राय स्रायखाय सानानि मुसुंगो TUIPC नि तरफतै जों 50 घन्टानि जे बन लिखा बन पाइमानि यागुलोबो जों जे विभिन्न जॉइंट मुभमेंट अगेंस्ट सिटिजनशिप एमेन्डमेंट बिल ता अनो नरं करंनो जे कल खायनाय रनो जों मोरेल सपोर्ट लिखा सिनि बुबागरा आनो 11 तारिखो न दिल्लीव नुंखा फिया आदिनो आं दिल्लीव थाङै मालिया तामनि हिनबा बन एक दिगे नेट करे टिकेट तानि मालिया एकाय 12 तारिखो बमति न प्रॉब्लम खा 13 तारिखो खाय आं दिल्लीव थांखा एकाय बुबागरा बे मालायखा एकाय चिनि अ हास्तेनि बो जारा जॉइंट मुभमेंट अगेंस्ट सिटिजनशिप एमेन्डमेंट बिल न तै जे मुभमेंट खायनाय र ता आईपीएफ तिनो जमार ब दिल्लीव थांखा कखुंखा दिल्लीव बरक होम मिनिस्टर मिस्टर अमित शाह बाय बरक मालायखा काहामको हंगाकाय ताबो कखुंखा बरक होम मिनिस्टर बाय तामो साइर हजाखा एवं तामो साइर हरजागै बर आसुमसा बंनि सबानो मुथागै पाइखा अब त्रिपुरा हास्तेनि लुकुरक ताबो खानाना मुसुंजागै तंगो ताइ साइमाना मुसुंगा तंगो आनि कखुंखा मो जे होम मिनिस्टर मालायमानि बा बनुं खांखाय अब काहामको किन्तु बो ताम प्रतिश्रुति रिखाबा जोंनो ताम प्रतिश्रुति मानै बा ताम सावै जों चिन जा सबानो मुथागै रिबा जों तांगै जा सबानो मुथाका एकाकाय ताबुक जे निनि आईपीएफ ति हयतो सरकारनि पक्षंगे बक साइमालिया किन्तु जॉइंट मुभमेंट अगेंस्ट सिटिजनशिप एमेन्डमेंट बिल बरकले जे ताम साजागे बरकले सभा मुथागे रिखाबा तिनी गोटा नॉर्थ ईस्ट शुद्ध नॉर्थ ईस्ट सिमिया चिनि सारा भारत वर्षबो तिनी सभा सलि दं आबनो तयै हेकाकाय बर्न साका नर किसान आइडि नंनि तिप्रसन बाय प्रोटेक्शन खायना अमु खायना ने बाने रह जाखा किन्तु डेडलाइन तो कहे तंगना नांगान ब्ले बो प्रतिश्रुति दिमानि त एकटा डेडलाइन तंगना नांगान कतां डेडलाइन करे तांगे बरक साइमा जारा जा जॉइंट मुभमेंट अगेंस्ट सिटिजनशिप एमेन्डमेंट बिल नि जे अजमारो जारा कक सालायका होम मिनिस्टर बाय बरक टांगै तिनी एको डेडलाइन दिमाया जे मुसक तारिख नि बिसिंग जुदि नरक जोंनो साखलाया हिंगाकाय जों उंको खायनाय हिनै तसे मुभमेंट खायनाय हिनै बरं आरो इनारलाइन पारमिट दिनानि हिनै गेजेट नोटिफिकेशन नखरि पेखा तारपरे बा आरो नुस्टेन तिनी मुभमेंट खायतंगो तिनी मेघालय मुभमेंट उंखा तिनी मेघालयनि मुभमेंट नि परे यागुलो तिनी होम मिनिस्टर अमित शाह झारखंड काइसे जनसभा परिष्कार क्लियर खाय साका जे मेघालय इनारलाइन पारमिट दिनाय के जों अरो जे मुभमेंट खायनाय चिनि बरक थैखा चिनि चाराय रक अरो आस्ताबल मैदान लामाव गेरखा काबलायखा चिर खका जों ताबो मानखा अम ताबुक चिनि बररक ताबो खाव मुक्ति कलाय सोंलाय दंगो आं मुभमेंट तांगै नखरि मैया आबो ने काइसा लाइबुमा करलक मा तंगो आं ताबो हयतो मिडियानि बसकांगो साइमिया नरक जतनो सिवो आनि साका बसक पजा गोबांमा बसक गोबां आनि साकाव सिनजाक पाथर आंगा पाथन नरि माय आंगै तंगो आ पाथन नरना थांगाखायनो आनो तेबो सिंख्रिंनानि बागै साइतोग्लाय तंगो आबोनि बागै न आं पैमाया आहायपानो अ सबाव अ सिटिजनशिप एमेन्डमेन्ट बिल नि एगेन्स्ट नि जे सबाव आनि खाबाय आं हपुं सापुं जेखाने तंबा आं सुबावै तंगो कक बायफा नंथुन याक बायफा नंथुन बा जेसा बायफा आं सुबाय तंगो बुबागरा नुंखा अमन तयै आबोनि बागै आं दिल्लीव थांखा बुबागरा कक साका बुबागरा साका जों टेस्ट खालायनाय ताबो हास्तेनि बिबन मथा हयतो केस खालायमानो भारतबर्षनि बिबन मथा सिटिजनशिप एमेन्डमेन्ट बिल नि जे केस खालायमानि अमबाय चिनि बुबागरा केस खालायमानि किसा फेल लायो जुदा चिनि बुबागरा जेता केस खालायमानि हिंगाखाय अमंखा 1947 सननि 13 आगस्ट इंस्ट्रूमेंट ऑफ एसेसन चिन महारानी कांचन प्रभा देवी बाय हिंगाखाय लुइस माउंटबेटेन आबो इंडियानि आगे ब्रिटिश भारतनि जे गवर्नर जनरल बबे जे सय खालायमानि आबोनो रुगै कारण जों सुप्रीम कोर्ट जे केस फाइल खालायका बुबागरा अबंका भारतनि संविधान आर्टिकल 32 और 32 न तुइनो महाराजा थानाय 16 तारिखो केस फाइल खालायका हिंगाखाय आ दिननो केस एडमिट उंखा एकाय आंबो बुबागरा बाक्सा थानान तंमानि न हिंगाय हठात खालायै आसुमसा बुबागरा न सेराय क्लैफुरन सिमे बामै फायनाय तै दुलि फायनाय बन लबसावै
খাজা বাইকে করবই বন তো দিনাই বিনি eko pegi maltin khima bai bo thangka bok tabok bo kabjak tinisik jora chin buba gara kabjak aboni bagi bini mukti yori tongo ekai aro seng ngoi malia ekai angbo diliwo amting guma bai mia phaisok paikya ekai kai seng sanani srai srai kan nayo citizenship amendment bill ni je sobawo TUIPC seng sob somoy no tongnai ulobo tongnai phainai salobo tongnai thanai chini 9 tarik ungkobo November जों जे उनको खायमानि TUIPC नि जे मिटिं आसुंमानि सेन्ट्रेल कमिटि नि गोबां मा बरक आदिनो हल चागलायलिया आदिनोबो जों साका बुबाग्रा चिनि दफानि बागै जे सामुंटां टंमानि जागाव TUIPC आरो टंनाय चिनि कुनु कन्डिसन करै जों बुबाग्रानो पुइतुसावो तामनि हिंकाय बुबाग्रा चिनि दफानि बागै बतिनि कांग्रेसनि प्रेसिडेन्ट जागारखा चिनि दफानि बागै ब कक साका चिनि दफानि बागै ब NRC केस दिखा जों कयेकदिन बिसिं जों मिटिं आसुंनाय चिनि TUIPC এবং जों कायसा आसुंमान परेनो दिसनिनाय जों मुभमेन्ट नि बागै हिंका काय जों किरिया जों अम जेसपनंथन एकदिगे कोर्टआव जों बुबाग्रानि लगी तंनाय सुप्रीम कोर्टआव केस खालामनानै आइननि जे लरायावबो जों तंनाय तेबा हास्तेबो जों सिरा खक्तिनोबो जों फिलो जों बुसकांनि सालो नखरनाय अमं खाथिनि TUIPC नि स्राय स्राय कक बयतामो बानेर हजाका बयताङै मुभमेन्ट खालाया जों आबोनो सानानि थांया तामो हिंका काय बुबाग्रा যেটা সুপ্রিম কোর্ট কেস কে যে খাইমানি অন্তত অন্যান্য মথানি বড়রক বর্ণ মোরাল সাপোর্ট পানো খালাইনান তংমানি কিন্তু আং নুখা যে জয়েন্ট মুভমেন্ট এগেইনস্ট সিটিজেনশিপ অ্যামেন্ডমেন্ট বিল নি যারা অজামার প্রেস মিট দিফ্রো কিন্তু বড় মোরাল সাপোর্ট খালাইনানি খরাং থাইসা পানো বড় টিসালিয়া শুধু IPFT নি অজামা এবং চিনি মুসাং মন্ত্রী মেবার কুমার জমাতিয়ালে সাকা moral support जों बनो खलायनाय नै आबोनि बागै बनो ब्लाइका हामबाय मारिवो अ जरावो जों कागलायनानि जराया अ जरावो जों थानचांना सि जरा जतन साव थानचा किन्तु बुबाग्रा जे केस सुप्रीम कोर्ट केस खलायमा जाकाले तां थानचांगुमैया तांगै जों कक बाक्सांगुमैया नोंखाय तांगै खलायमैया नों खलायमैया फनो बुबाग्रा खायमा जाकाले नों सपोर्ट तरिमान नाबले moral support तरिमामले किन्तु तांगै रिया बर का आबोनि बागै अर कक गय थांगो ते कायसा कक बयानो संगो TUIPC का जॉइंट मूवमेंट अगेंस्ट सिटीजनशिप अमेंडमेंट बिल तांगै तंगिया नै बरक जे मीटिंग कल खायका अ मीटिंग को जोंना कोनो इनवाइट खालाय जाया आबोन बागै जों अ मीटिंग को जों थांगिया एबं जों हायपानो जों आलादा खायै जोंनि मूवमेंट जों खालायनि दंगो एकाकाय आकक जॉइंट मूवमेंट अगेंस्ट सिटीजनशिप अमेंडमेंट बिल नि अजमारंनो सोंगाखायनो गाहामगान होनाय आं खाख्लायदा दाबुनरखै बुसकाङाव सबाव नखपिने तेइसा जों कयेकदिन बिसिङाव चिनि मिटिं आसुंनाय मिटिंआ आसुगै एबं बुबाग्रानि बाय परामर्श खालायनो जों कयेकदिन बिसिङावनो मुभमेन्ट नखनानि नै जों खासंगै दं खोनाजाक दं जे थानाय लाइ थानाय सालरग जे जत दल मिलि कुथुम काहे पान्ना सुलायखानै आउन ब्यापारे कोनो सायजामान अब जे बरक जे पान्ना सुंमाने जॉइंट मुभमेन्ट एगेंस्ट सिटीजनशिप अमेंडमेंट अरो जोंनो साहजग्या एबं जों आरो थांयाता सायमिया ते मिया बो कायसा को पान्ना खानि खाना तो जत दल मिलि उइनो रिजनल जत दल बा जत NGO पॉलिटिकल दल मिलि कायसा कक सालायमा पान्ना खालि गयाने आरो के खबर माखा अब आं सानना नायो जे जॉइंट मुभमेंट एगेंस्ट सिटीजनशिप अमेंडमेंट बिल नि जे उंगो खलायमानि जे कमिटि खलायजांमानि आरो विभिन्न मथ एब्सेंट दङ विभिन्न इन्डिविजुअल दङ विभिन्न सिविल सोसाइटी रगबो एब्सेंट दङ तांगै हिनबा बरनो बर कल दा खायगा खाया तबे आं मनो किसा स्राय स्रायकै सानानि मुसुंगो केबो पॉलिटिकल बेनिफिट नि बागै जुदि अमनो यूज खालाय तंखा व्यवहार खाय तंखा काय आं बनो सेलेंगो आं ब्लाइखेन सेलेंगो अ जराबो जों पॉलिटिकल बेनिफिट नि ककनो वानसुगै खालायनानि या अर दफानि कक अर थाङै तंलायनानि कक सिनि हानि कक इका अ जागा नों पॉलिटिकल ननि एक पॉलिटिकल बेनिफिट न वानसुगै सामुं ताखाय तंगलाक ब्ले इका आनि कक कंखाय म जॉइंट मुभमेंट अगेंस्ट सिटीजनशिप अमेंडमेंट बिल सिकाय नों तां जतन नों आरो खबिया ताङै नों खागै तने तामतं आबो जॉइंट मुभमेंट अगेंस्ट सिटीजनशिप अमेंडमेंट बिल नि अजमारक स्राय स्राय खायखाय सावान होना आं खाख्लायो एबं तिप्रा हास्तिनि बर रगबो खानावान होनाय एबा बरबो बुजिमानानो होने आं खा वानसुक्ता